आं सारा त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारावनो जों एक जगंगै जे रोमान स्क्रिप्ट जे ककनो तिनी रोमान स्क्रिप्ट बै चालू खायासाक चीनी आंदोलन को निरबता थाकतन एवं थागिया खायनो जों आंदोलन खायथानाय आशा एवं विश्वास दरगनो आनि को किचा सामगनो पाइरिका कब्रो कगनि बागै रोमान सिरिक सान्तानिबो जबा कतर अंखरका TISF जुन तालनि थांनाय चिब्रे सालमारिबो आस्टबो थंखलनि सिमि राजभवन जरा लाहार हिमबो खालाकिया सानमुं ओंखा कब्रो सिरिनि बागै रोमान स्क्रिप्ट ते आबनि बागै हासे फाबाय मालायै मेमरोदन गेफानि बागै दामलायमनि फियाबा हासे फाबाय मालाय जागलिया पाथागो TISF नि रिंसरो रों साकावो पुलिस टियार गेस सारका ते लाठी चार्जखा आबोबाय गोबांमा TISF नि सिगला आदंरक सला अंथों बुरै अंथों साक दुखुमान बाकिया आपाति मोनो सेजम फुनुका 26 असेंबली कन्स्टिट्युएंसी चांपावारनि तिप्रा मथनि आदंरक आ सेजम मुंगो मानजा फाकिया खवाई पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट ब्रह्मगुनां तिथि देबरमा ब्लॉक वाइस प्रेसिडेंट ब्रह्मगुनां सुबल सिंह देबरमा TWF डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी ब्रह्मगुनां कुचुंगति तिप्रासा YTF ब्लॉक प्रेसिडेंट ब्रह्मगुनां शफीर देबरमा ब्लॉक कमिटी नि मेंबर ब्रह्मगुनां मनोरंजन देबरमा खुबै मॉनिटरिंग चेयरमैन मेंबर ते बोर्ड कमिटी नि प्रेसिडेंट खुबै कुबुन आदंगबो मानजाखा तामनि बागै नरक तिनी ओ पुलिसले खालायले मानि तो सागदे पुलियानो हामबाय जोंनि मिडिया पार्सन जनो जों तिनी 26 आसन बारि कन्स्टिट्युएंसी नि जोंनि तिप्रा मथानेगै जों तिनी कायसा प्रोटेस्ट रैली मा थाया तामनि हिमालया मिया आगत लावो एबा आगलिवो जों नुका तिनी TIS जोंनि सि ताखौ बुकुक सं तिनी सिनि ककब्रक कक सिनि मानि ककनो सानै बरं मिया जे रैली बा प्रोटेस्ट खायतिनि बरं तिनी सिनि प्रशासन एबा पुलिस जक बरं जे बुटक खाया बुखा बा तुई सारका आबरे गेस हिखा बमा खाया बुमान टंगमारक जों नुखा आबर नगै जों तिनी टंगमालिया जों तिनी नंखरमा फाकिया आबनो बुसां दिनो आबा हांखे जों तेबो कटर खालायनाय तांगै बर तिनी मानि कक तिनी कब्र कक ते तिनी रुमान स्क्रिप्ट न सानमान बागै बर तांगै बुखा आबनो तिनी प्रश्न तंनाय आबनो सानामो जों मांगाय जों तेबो नुगो जों तिनी बररक जों तिनी बागै तिनी थिनांनि बागै जों तिनी ककनो जों तामो सानाय तामो सिनाय आबो तिनी इच्छासि जों तो साया जाया टमा कसन रक बा खांग्राय रक बा वानसारक जों जायनो बरनो जों तिनी कब्रक सुंटो बा तिनी कब्रक गाय बरक मा सोंनाय जों साया जों तामोनाय जों तिनी तिब्रा सरक तिनी कब्रक पंनो जों जाते रोमान स्क्रिप्ट बा उंटोनि जों तिनी सानामो जों मांगो आउन बागै जों तिनी मा फायगर दै सानामो जों मांगाय जेबो नमदि जों नुगो IPF तै तिनी BJP नि MLA तै मिनिस्टार न जों मा सानाय तानि हिमालया जों तिनी रोमान स्क्रिप्ट तां सानका तिनी बरक मैक्सिमाम गरै जों गरैनि बागै जों तिनी जों परना थांगाय तामो जों टाउनाव थांबाय तिनी बरक गरै जों पाहाराव मा पननाय पाहाराव बेसिरभाग तामो बांला जों तिनी आ बांला मा पर आउन बागै जों तिनी रोमान स्क्रिप्ट न जों मा सानका जेबो नमदि जों तेबो नुगो तिनी MLA बा मिनिस्टार बरक गाय रां फैसा गोनां बरक बाटा मानो हयतो 85 to 90,000 मानो बरक मानलि बरक बावनि बसा बुतै दै बुफायं बां तो जिसान बां तो बरक आगरला तंगो प्लास बरक गाय डन बस्को हलि क्रस हाई स्कुल परि तंगो किन्तु सिनि बरक करिन बागै जों टाउनाव परि माया आउन बागै जों तिनी जों नुखाना फेसबुक तो WhatsApp तो बेबाग जागोन बा निनि मिनिस्टार फां तो बरक मेमोरेन्डाम रिखाय जतनो इंग्लिश बाय मां मासुयो आउन बागै जों तिनी जों मा सानो तिनी कब्रक कक न जों रोमान स्क्रिप्ट बाय मां तो होनै जों मा सानो दै जों आबनो सानामो जों गाय पाइथागो आं ताङै तिनी TIS न बरक माबो तिनी कक तिनी मानि कंगनो जों रोमान स्क्रिप्ट सामनि तां अपराध थाया आबनि तिनो जों तिनी प्रोटेस्ट खायमा लायो अब जाते नेक्स्ट टाइम बरक अब हायता आंथ दै जे बुनाय बुटक खायनो न आ पुलिस न बा प्रशासन जों दिगे बरक न सासि नांथ इयाखाय जों बसाङो तेबो कटर खायनाय नै आं सानामो संगानांगौ हामबाय ताम सानाय नों मियानि जे पार्टी मनोतयै मियानि पार्टी मति आं बेले साइलेंगो तामो हिंगादे हिंकाय चिनी TISF चिनी छात्र संगठन चिनी त्रिपुरा मथानि छात्र संगठन एवं चिनी अब उइन्स जे दल जे छात्र संगठन जे मिया प्रोटेस्ट खायमानि तामनि बागै ककब्रक बासानो ककब्रक न रोमान स्क्रिप्ट बाय चालुमा खायनाय अब जे ताकलाय सालजाया ताकलाय सिमी दाबि खायमाया अब 1968 থেকে आंदोलन खायै तिनी साक पर्यन्त आ आंदोलन जों खायै दङ नांगौ तिनी छात्र संगठन मिया जे दाबि खायमानि एवं तिनी राज्यपालनि आरो मेमोरेन्डाम साबमिट खायनाय बागै मेमोरेन्डाम जे रैली चलि आसानि राज्यपालनि तरफ থেকে तिनी बरंनो रिंजाक गैया कोनै बरक थांमानि थै बरिब तिनी राज्यपाल तिनी BJP नि कक खोनावै
राज्यपाल खाई राज्यपाल मत तंगयांगै दिनै त्रिपुरा सारंनो केबो उक्लोगो खिगलायनायनि बागै राज्यपाल पर्यन्त जोंनो चेरिरंनो दिनै अपमान खायखा दिनै बकक सालायनो तंमोन बरक बाय 2 मिनिट 5 मिनिट बकक सालायमा खामो दिनै असुस्थ हिनै आचुगै दङ महाराज जेसो जराबो बबाय मालायनि थांगो आ जराबो ब आबाहाय खायखा सेय अवस्था आबोनि बागै जों बिनि आबोनो जे राज्यपालनि अ जे तमुं चामुं जों आबोनो सेलंगो गाहाम गायनो ताम हिंगादि हिंकाय दिनै त्रिपुरा सारक दिनै TISF rok tebo chu charingai mabu chanai जों tebo आन्दोलन कतर खाय माति सानाय दिनै अ चेरे रक दिनै काइसापनो 18 बছর বয়স লাইয়াखौ आबो हाय चेरंनो दिनै जल कामान्डि ओइ टायर गैस सारगै एवं बरकनो दिनै लाठी चार्ज खाइयाखौ नै दिनै बरकनो अ चेरे रकनो 5-6 जना ते दिनै हस्पिटालाव चिकित्सा खायनायनि बागै पाथगै मार हका बरक इन्जुर ओंखा आबो हाय जे बरबर जोंनो सिया नुगिया एवं साया बरकनो खाइमानि हायकेरि जे खाइमानि आबो जों बेलायनो निन्दा जानांगौ आबो तारातारि स्टेट गभर्नमेन्ट और बीजेपी सरकार आबनो तारातारि स्टप खाइनानि उंथुन नायले दिनै त्रिपुरा सा आहायनो नगा आचुक तंगलं जों तेबो काहाम गाय गदर खाय आन्दोलन खायनाय बागै जों प्रस्तुत दं आबनि बागैनो जों आं कइनाय दिनै त्रिपुरा सा जों दिनै दाबुकबो अ जराबो दिनै त्रिपुरा सारक जदि CPM खायो कांग्रेस खायो बीजेपी खायो IPFD खायो दंखाय इंग्लाक आंगबनो साननो जों जारा बीजेपी खायनाय त्रिपुरा सारक एवं जारा IPFD खायनाय त्रिपुरा सारक बरक दिनै मिनिस्टार थांगैखा दिनै बरक ब अकगनो साननो तंगल जे दिनै अ जे रोमान स्क्रिप्ट जों आगिबो दाबि खाय फायो अब दिनै माननि दरकार आबरि रिनानि बाय नों ताम सानाय चिनि जे त्रिपुरा सा ककनो तुइ जे दाबो स्टुडेन्ट बुजाक कमानो तुइ हमले हमबाय मेदि पारसन ताकुक संनो आं साना मुसुमाके हायसे जे चिनि सारा त्रिपुरा राज्योआव जे चिनि बासाना तुइ गोबां मा जरा थांगो जरा फाय गोबां मा मकंनो न सालायका जे चिनि कक बरक बाय रोमान सकरबाय जे परिनाय र बंनि सुजुग सुबिदा न जों नायो जे मेगो जे आरो कैसे बरक जे दाबि खायलायमानि आरो बुलाय तलाय इंलायका जे चिनि बसानि समान चिनि साजुक सं बा साजुआ सं आरो गोबां बरक बुटक खायजाका जे जेता जामानि दिगो बरक सानमानि न बरक बेयानि बाबे जे अबहायखाय जे खायमानि आबनो आं बेलायकै सेलंगो जे चिनि जे कक बरकनो तुइ जे सुजुग सुबिदानि बागैसे जों सानमा न बरक आबनो जे बयकट खायो तन बाबु खायाबो जों जतन साइमानो चिनि इतिहास चिनि त्रिपुरा सा हामक्रायनि बागै नाया म सरकार तम CPM तम BJP चिनि त्रिपुरा सा हामक्रायनि बागै नाया जों आबो गोबां मानो साइमानो जे बरक जे चिनि सारा त्रिपुरा ओ बेनि बाबे फायै जे गोबां मा सरकार फायै सरकार थाङो सरकार फायो जे चिनि हामक्राय नाया आबोनि बागै जों गोबां मा जों ता कताल बाबेया म जे चिनि बासनो बरक चालु खाया जे बरकनि बासनो चालु खायै जे डेभलप खाय अ त्रिपुरा राज्योआव बरक तंनानि बागै जे चिनि न केबेंखा गोबां मानो जत जागानो जों न केबेंगो आबोनि बागैनो जों जत जागानो जों प्रटेस्ट मा खालायनाय जों अबोनि बिरुदे जों खायमां मा थानाय जों नतका आसुक तका बक जतनो चिनि उपर चापनि आबोनि बागै आं बेलायखै बोखाव लुमो बोखाव नांजाङा नाङो चिनि त्रिपुरा सा दफारो मनो खानाङा नाङो जेबो BJP खाय तंनाय CPM खाय तंनाय चिनि क गरक बाय जों चिनि रोमान सखर जों नाङो परिनाय रङ सुसुबिना जे नाया जे रुलिं पार्टी ताबुक सरकार चाय तंनाय चिनि बरक बबंग बुट दिबुय जे मन्त्री आसुरिखा बेयाबो तिनि हामक्राय नाया बनो जों मन्त्री हिनमाया बचिनि बिरुदे सामुं खायो जों बनो पुन्दिनो जों मन्त्री हिनमाया जों आबनो सेलङो अब हायखाय जोंनो बुटक खायमाने बेलाय बोखावा नाङो चिनि जातिनो जोंनो तला खिक्लायना बागै आं आसुनासु आं तो नुगै फयो बाय म हायखाय जे आगि कसाक रक ब सापर्ट खाया गनो तामनाय रोमान स्क्रिप्ट न हायदेबा अंके दाबो BJP रो खलाया आं तो सेम हायसि नुक दङ BJP रो ब कसा खायनो CPM CPIM हायनो आं नुक दङ ता नों ताम साग्लायनाय चिनि बर रक त्रिपुरा सारक न आबन बागै आं सानो नायो चिनि जे दफारक थानसां तंग चिनि त्रिपुरा सा दफारक जों थानजा नंना थानजेंगा जों चिनि जेनेरेशनाव जों बेलायकै
जों बया बहा बेलाय किरि मासिसा जों थानसा मारि बबाग्रानि साथि साकलम फाइनां दं जत बरंना जेबो आरो तु नुखा गोबां मा तेबो एम्बुलेन्स रबो खरै गोबां मा स्टुडेन्ट रबो जाक दंफ्रु रबो म हायरबो खायजाक नुखाता नगे ताम सानाय नङा नते दाबो गभर्नमेन्ट जों एम्बुलेन्स बर नुबो नुगया हायकै दङ जों बुथार जाखुन दंनि बर आसं हामजागो जों सातक जागो पिदक जागो बर आसं चिन्ति प्रसारक जों थानसा करैनि बागे अबो हायख्लाय जागो आबन बागे आंनि खासाव आं जतनो TIPRA सरं आं थानसांना बागे आं कयो तमा बीजेपी खायना तमा CPM खायना जों थानसांयाखै जों भबिष्यत चिनि गरै आबन बागे आं जतनो न कयो जों फायदि याफ्रि बाक्सा खायचिनि बबागारानि अकलग जों हिमलायो हामबाय आसं हामबाय मिडिया दाखौ खालामना जों म प्रोटेस्ट रेली खालामोन मिया जे गथन आं थामान जिनि उरि दंनाय TIS এবং তো সারা ত্রিপুরা TIS এবং তো TIS এবং যে ত্রিপুরা सांगै अ जागा सोरंगै दंनाय बरकनि जे नांमानि कम्फर्टेबल जों रमदि रोमान स्क्रिप्ट तांगै इंलिश आमाहाय सैना नागाखाय जिकुनु प्रेक्टिकली कक साना थाखाय एन्ट्रान्स एग्जाम उंनानि थाखाय हांगाय जों देबनागरी हरब बैबो जों जिकुनु एन्ट्रान्स एग्जाम क्रेक खालामनांगला बांला तो गरैनि गरै जों आबन बागै जे डेभलप जे ड्रपा जे लेंगुवेज डेभलप जों आबनो हलुमाखै अ जागाव जों सारा त्रिपुरा आगिनो हजेन जोनो बेंगली बायखाय कबजाखाय तनिबो ओमफ्राय आबनि बागै जों परिना परिया जों सिनि बासा सिनि मानि कगनो तामबाय सिने सिया आ जागाव जों रोमान स्क्रिप्टनि सातानि सिनि तामो प्रब्लेम माने ताम साया ताम आ जागा त कोनो जातिगत पलिटिक्स नि कक खाया अब तो सिनि मुं सिनि कक से जों तामबाय सिके सिनि पारफेक्टली कम्फर्टेबल लंग जों सुइट सिनि फाइनाय जराव चेराइराव गाहामगो परिमान आबन बगैसे मियाव जे डिमान्ड खाया आसक दिन जुना सरकारि बाबे खालायजागिया माने रिजागिया ता कब्रक बेंगली बाय सैहिम बरक आबो तो दुनिया ता माने सिनि जे जाजाग्लिया ता जों आति हे बांग बेंगली बाय बरनबो जों ता नंनि बेंगली लैंग्वेज देबनागरी बाय सैहिनि सारा बर बाहायमा दं आ जागाव ताबो ककसानाव जों मानिखाय जों ताबो जे एसेम्बलियाव दं दनाय जे ताबो सरकाराव दं दंनाय बीजेपी एमएलए मिनिस्टाराव गायसने रिक्वेस्ट नरक साइमानो ब जागाव दफाते लैंग्वेज न डेभलप खाय बरानां ब जागाव पलिटिक्स थेपाना नां आबो गाहाम गोसोबा ब जागा जत जागा पलिटिक्स नै बासन गाहाम लिमा बाया आं खाखायो फाइनाय जराव नरक ब जिकुनु मीटिंग सिटिंग टेक्स बा मोबाइल बाय खायना थाका खाय नरक दे नागरिक पाछा आबो बाय स्रि खालायमांला आबोता बेंगली बे नरक खालायमांला तारमान रोमान स्क्रिप्ट न नांगो गाय जों नायनाय जाव जागा डिफारेंट गाय सुनो जागानो तनि तनि तलाव जाते जों IAS जेकुनु IIT IIM आबो रग जों आइडिया ता फायतुन बुलाय तगलाय बुत फायके सकसालाय केस सालाय आरो मंसुनो खुलुगि दंतुन साधारणत ताबुक सेराय रक किसा सिवि डेभलपमेंगै रोमान स्क्रिप्ट सानदानेसे अमा हायके ताम गामै पुलिस दि आरो बुरिनानि बरक तो साया खनख्लायगा जे नुगमानि नट कक सालायनाय हनै आवन परे सालाया सरि हामे हे साइरिपु आरो सि जाके सुंलाय खाबले गाबा तामबा हताचा भाइके सरि हामियां थाका तार माने पलिसि जाते सिनि बररंग आ जागान मकल खाकसा तानक थुन आतिके खलबि तन्न नाय आबनो जों फाइनाय जरानि बागै सिनि रोमान स्क्रिप्ट जों जे ताबुक USA बा इंग्लैंड जिकुनु यूनाइटेड किंगडम आ भाषा जों आबनो नांगो रोमान स्क्रिप्ट बांलाते देबनागरियो जों सैना थाका पना थाक जों मा मांगलाक आबो सिनि कम्फर्टेबल याता सिनि चॉइस याता आ जागा त जों गुबुनि लैंग्वेज जों बात खैरिया नरक मति ताखायदि मतिया जों अबो साजागो जों अबो बन चलेना आकक सिमिसिबले असनो जतनो महय सिचुएशन जरावो दाबर तो रिनासि गसेयां दं ओंखाय नों चिनि तिप्रा सारु करकनो ताम कसानाय नों जों अ जागाव कायसा बुजि थाय दङ माने रिया ओंइनो मानो ताङै रिया हांगाखाय माने अ जागा तो कालार दुइटा दङ जों जतनो साइमानो आबोनि बागै सुनो बंनि हलाय ता सितुन तानक थुन बायरेनि जे बाहायके डेभलपिं बाहायके सोसाइटी सिनि आगक बाहायके एजुकेशन सिस्टेम सिनि डेभलपिं मान आबोनो बरं नाया आबोन बागै कासुओ हंगाय जों मुभमेन्ट खाय थानाय जों सानाय जे सरकारो ताक दं दङै बीजेपी जिकुनु सिनि बरकबो दङ बरकबो
অবনো কিসা সিকেন্সে মেটারছে আবনো খ্লাই রিথুন আবরা নাই অজা কোনো পলিটিক্যালি বুয়া কোনো বুয়া জাস্ট ম চিনি ল্যাঙ্গুয়েজ जों जे কক বাই जों जे सानमानि आबनो जों चिनि जे कम्फर्टेबल जों जे सुइतक जों जे आबोबायनो जों ख्लायना नांगौ We want justice. Justice, justice. Mia sini TISF rong no bunai rong no sasti mari nai. Mari nai, mari nai. Mia sini TISF ni bunai rong no sasti mari nai. Mari nai, mari nai. Rong na alama masop nai. Masop nai, masop nai. We want justice. Justice, justice. Koprok no roman script matu nai. Matu nai, matu nai. Koprok no roman script by makai nai. Makai nai, makai nai. We want justice. Justice, justice. We want roman script. Yes. Justice, justice, justice. Mia sin TISF rong no bunai rong no chung jot sasti na mari nai. Mari nai, mari nai. Suno terong mari nai. Mari nai, mari nai. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. Mia sini Agartala o sini TISF ni student rong no bunai rong no sasti mari nai. Mari nai, mari nai. Ya ke coba choli nai. Choli nai, choli nai. Ya ke coba choli nai. Choli nai, choli nai. Ya ke coba kotor choli nai. Choli nai, choli nai. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. TISF long live. Long live, long live. TISF long live. Long live, long live. We want justice. Justice, justice. We want justice. Justice.